नैबे भिडिअ'आ जाहैबाय मेघालयानि डाबल डेकार रुट ब्रिज लंगेस्ट लिभिं रुट ब्रिज। बेवहाय लागै मोनहैनो थाखाय जों गोजौ गाहाय लामा, हाजो गेजेर गेजेर हाग्रा बंग्रा बेसेबांबा सिरि थाबायलांनांगौ। बेवहाय जों मिथिंगायारि नुथायखौ नायलांगोन। नोंथांमोनाबो बे भिडिअ'खौ नायलांबाय थायोबा न'आव थानानैनो बे जायगाखौ बेरायहैनाय बादि मोनलांगोन। हेलो गाइस, आशा खालामो नोंथांमोनाबो मोजाङैनो दङ। आंबो मोजाङैनो दङ। नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअ बरायलायबाय। नोंथांमोना दिनै नुनो मोनगोन डाबल डेकार रुट ब्रिज। जुदि टाइमा मिलायबावोबा बिनि उनाव रेनबो वाटारफलाव थांगोन जोङो। माने इथिंनो सेम लामा। जुदि डाबल डेकार रुट ब्रिज थाङोबाथाय आरो एसे गोजान ट्रेकिं खालामबानो रेनबो वाटारफलखौ मोनो। Hey guys, दा थांसै जोङो। ओमफ्राय दा जोंथ' चेन्ज खालामनोसै लंपेन्ट समपेन्ट बिदिनो गानना फैदो जथा थथा, ओंखायनो ड्रेसखौ चेन्ज खालामनोसै। बोथोराबो एसे गरम। आरो नोंथांमोना जुदि डाबल डेकार रुट ब्रिज फैयोबाथाय माने गुगोल मेपावनो मोनखागोन। जोंबो माने बिदिनो गुगोल मेप नायसो फैदो सोङिनो। ओंखायनो डाइरेक्ट लामाखौथ' लाबोजोबनाया इम्पसिबोल। ओंखायनो दा जोङो मोनफैखाबाय जायगायाव। इनो ट्रेकिं दङ, एसे गोजान ट्रेकिं खालामनांगौ। दा गारिखौ पार्किं खालामनानै थांसै ट्रेकिं। नोंथांमोनाबो नायलांबाय हाबानो जाबाय भिडिअखौ। थांसै गरमखाय केप गानना लाबाय जोङो, ओमफ्राय सानग्लासफोरखौ लाबाय। माने बोथोरा ओरैबायदि सान्दुं। दासो टाइमा 10सो जादों। टाइमा 10 ग्रोब जाबाय। 10 ग्रोब ना? अ दा थांबाय आनोसै। चलो गारि पार्किं दोननानै जों नै दा गेट मोनफैबाय। गारि पार्किंआव लादो 60 रुपिस। इयाव जों दा ट्रेकिं खालामनायाव एसे मेंगोन ना, ओंखायनो जे जाग्रा होरि लानि। ओमफ्राय गेटथिं आवलांसै। बेफोराव हमस्टे मोनजोबो। बेफोराव माने गामि आरोना, भिलेज। नै टकन मोनसेयावनो 20 रुपिस। जों माने बायसेसनि थाखाय लाबाय। जुदि थाबायनायाव प्रब्लेम जायोबाथाय एसे हेल्प होगोन आरो टकना। थांनायावथ' गाहाय गाहाय र' स्पिडै थांनो हागोन, खिन्थु फैनायाव गाखो फैनायाव एसे टाइम लागोन। जों माने टाइमखौ मेनेज खालामथारनो नागिरदों रेनबो वाटारफलाव लागै थांथारनो। लाइफआव फार्स्ट टाइम आरोना मेघालया फैनानै बिदि जायगा नायफैनाया। माने आगोल फैदोंमोन, खिन्थु एसे बिदि बेरायद्रायाखैमोन। दा नैफोराव आङो फार्स्ट टाइम नायगोन। आंबो एक्साइटेड गाइस, नोंथांमोननोबो देखायनो जोबोर एक्साइटेड। बायचान्स इयाव पिछलायना गोलैबा दोला जोबखागोन। डाउनसो डाउन जालांगासिनो। आरो ओइनै हाजोफोरा इथिं खैथा वाटारफल नायनो हाजोनिफ्राय गोलैफुनायखौ। आरो लामाखौथ' बुंनाङा, हाजोखौनो गिदिंबाय थायो। हाजो मोनसेखौनो इथिं गिदिंलाय फैबाय थानो गोनां जायो। ओरैबादि डाउन नै ओइनि सिंनि न'फोरखौ नुहुरलायो। अ गड, हाजोआ ओइनै वाटारफल दंजोबो बेफोरथिं। ओइनि गेजेरावबो वाटारफल दङ, हाजोनि गेजेराव खैथाबा नुहुरो। आरो बेफोरथिं ओइनै टाउन दङ। दा जोङो मोनफैबाय सिंगल रुट ब्रिज। बेनि थाखाय जोङो बेनि सिगाङाव टिकेट लानांगौ। टिकेटआ 1 पार्सनाव 20 करि आरो केमेरा लाबा एक्सट्रा 200 पेमेन्ट खालामनांगौ। जों दा सिंगल रुट ब्रिज मोनसिगोन। बेनि उनाव जोङो डाबल डेकार रुट ब्रिजआव थांगोन। बारा गोजान गैखाला।
आंबो एक्साइटेड गाइस नोंथांमोनाबो नायबानो जाबाय गाइस फाइनाली मोनफैबाय मिल्की ब्र मा रखम बरिया बरिया माने बे सिंगल रुट ब्रिजआ दंफांनि रोदाजों जानाय आरोना बे हारसिं जानाय नोंथांमोननो मोजाङै देखायनो आङो हारसिं जानाय इयो दंफांनि रोदाजों जानाय सिंगल रुट ब्रिज जों दा इयाव लागै थांलायला जोङो माने डाबल डेकार रुट ब्रिजआव थांनानै आरो रेमबो वाटारफलाव थांनांगौ गाइस जों दा एसे हाखु दाखु ओंखायनो गाखोलायला जोङो थ' थांबाय आनिसै आरो डाबल डेकार रुट ब्रिजसिम गोलोमजोब्बाय नै मिल्की ब्र'आबो आंबो फुरा एसे रेस्ट लायै फैनांदो जोङो बोथोराबो एसे गरमदो नोंथांमोनाबो जुदि मालाबाफोर फ्रि टाइम मोनोबा फैबानो जाबाय जोबोर मोजां जायगा जोंबो दा फार्स्ट टाइम नै बिथिं ब्रिज मोनसे मोनदों आरो नै दालांखौ पार जाबाय दालांखौ पार जाबाय आरो दंबावो 4 घन्टासो नायनो सिरिया बेसेबां गोजौ दावखोनांगो दायो फैफिननो हागोन आराबा गाइस ओरैबादि मेंबाय नै इयाव दै गबोनाय नुदों आङो बरिया बानायना दोनदों नुवादो ओरैबादि गुसु लोंना नायनिया मजा ओरैबादि थान्दा मोनदो लोगोफोरा एसे आगोलाव थांबाय दै बथल लाना नायदोंमोन इसोर थांग्रोबायना रिलेक्स नै इयाव मोनसे दैमा मोनसे मोनदो दैया माने ब्लु गोजा ओरैबादि मोजां दैया नोंथांमोना खाथियाव लागै थांना देखायनि आरो नै खाथि हेंगिं ब्रिज मोनसे दङ बिदिनो थांबावनांगौ आरो दा इयाव जोङो एसे रिलेक्स खालामना लानि गाइस आङो नै दा दैमा सेराव मोनफैबाय आरो ओरैबादि मोजां भिउआ नोंथांमोननो देखायनि 1 2 3 वाव अन्थाइनि गेजेरजों गबोना गाहायाव गोग्लैबावो आरो वाटारफल आरो दैयानो ब्लु वाटार तो गाइस जोङो फाइनाली डाबल ब्रिज मोनफैबाय अलमस्ट 2 आवार्स ट्रेकिं खालामनानै अखाबो हाना होदों गेजेर ससेयाव ओइयाव ब्लु वाटार मोननायखिनियावनो अखा हाना होनानै जों इसोरो दहाय दुगै नागिरनायावनो दसे दुगैबाय थानायावनो माने अखा हाना होदों माने बेयाव दसे लेट जाबाय आरो पुरा स्लिपारि जादों जायगाफोराबो फिस्ला जादों जायगायाथ' जोबोर मोजां आरो मानि थाखाय डाबल रुट माने इयाव मोननै इयाव मोननै माने इयो मोनसे बिफांनिफ्रायनो माने रुटआ मोननै लेयाराव माने मोननै रुट जादों माने मोननै ब्रिज जादों माने मोननै लेयाराव माने बे मोनसे बे मोनसे माने बेनिखायनो डाबल डेकार रुट ब्रिज आरो बेहायल' दं माने मेघालय हल मेघालय माने गैयानो दां इयो बेलेग जायगायाव माने नोंथांमोना फायो नायफै नायफैबानो जाबाय आरो बिथांनि ब्लगखौबो नाय बिथाङाबो ब्लग बानायदो आंबो बानायगोन नाथाय आं हिन्दीआवसो बानायो बिथांनि चेनेलखौ आङो डिसक्रिपसनाव दोनगोन स' नायबानो जाबाय नोंथांमोना नुनो मोनगोन नै डाबल डेकार रुट ब्रिज वाव इन मेघालया ओरैबादि समायना ओरैबादि आथिं फारसे फैना फैनायनि नाबो जायो बिसोरो म जान्छु ल अब यहाँबाट खिच्छु हो
ओंखारो नाफोरा लाखैनो ओंखार नाया खाथि खाथि बायदो न' ओइलाय जिनिर जागासिनो आथिङाव हर आथिंनि जिनिर जाबाय आरो आथिं जिनिर जागासिनो आं हाबग्रोनि दैयाव बेनिफ्राय इसोर खारना खारा नायनि माला फैफिननाय जायो जेबो गेरेन्टि गैया दिनैनो इन्जय लाना थांगोन नोंथांमोनाबो फैयोबाथाय इन्जय लाना थांनो हागोन हा सोम आंखौ नुनाया नुनो नागिरो र' ओजा हाबनि खारजोब्बाय नामा नाया गाइस आंबो बेयाव फार्स्ट टाइम फैना जोबोर मोजां मोनदों खस्थ'आथ' जोबोर खस्थ'खा मानो होनबा 2 आवार्स हाजो सा ट्रेकिं खालामनाया जोबोर खस्थ' नोंथांमोननि थाखायनो आरो आंबो नुफेरि जायगाखौ नायना जोबोर मोजां मोनो भिडिअ'बो नोंथांमोननो आङो देखायनो नाजाबाय जिखिनि हायो ओमफ्राय जायगायाबो जोबोर मोजां ब्र' आरो माबादि नांदो फैना बरिया नांदो माने आं फायफेराखैमोन आरो इयाव मेघालयआव बेलेगाव फैबाबो मोजां नांदो माने दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो फोजोबनोसै जों माने दा थांफिननानै हटेल नागिरगोन आरो हायोबा जोङो भिडिअ मोनसे बानायबावनो हायो बेलेग मोनसे जायगायाव थांबावनो हायो जों बेखौ नायनांगोन टाइमा मिलायना टाइमा जुदि मिलायोबा खिन्थु नेक्स्ट गाबोन मेघालयानिफ्राय बेलेग जायगा नोंथांमोना नुनो मोनबावगोन दे होमबा गाइस दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबनोसै जय बर' हारिनि राकेश ब्र' इथिं मिल्कि ब्र' दोङो दे बाय बाय गाइस बाय जय बर' हारिनि